Hi logoफोर good morning खुलुमबाय welcome back to my channel जोंहा बेरायनो फैदों दिनै दतमाथिंजाय आं देखायलांबाय थानोसै लामाफोरखौ बिराद गोबाव जाबायमोन फैयैया मोजां नुथारो लामाफोरखौनो जिबनाव बेरायहैनो नागिरदों जों जिबनाव लोगो मोनहैयो ना मोनहैया बिबाथ' मालाय साख्रि मावो अफिसावसो थांदों ना मादों थांनानै ओंखाम खुरनानै जाना फैसै जों हाग्रा गुदुसो जाबाय माथो मालाय जायगाफ्रा मोजां मोजां समायना फुरा गायजोबथारदोंथ' मालायनिना मालाय गायजोबदों लामाफ्रा टिप जाथारबायथ' मास मोनथामसो जाबायमोनदां जों फैयो थांजोबबाय थानोसै जाय लोगोफोर कितना दिन हो गया उनकी करने आया आ गया इसको होता है बहुत दिन हो गया में से पीपल है यू पीपल जान चाहिए झंडे किसका घर है ये नै मालाय माइफ्रा रुगुरुथार बाबनिथ' बिराद मोजां जाखादों जि गुरुं जाखादों लामा गेजेराव जिरायनाय बागानफ्रा मालाय नै बे बागान स्कूल को बागान से जाओ मोननैबो दंदां मोननैखौ थुजोबथारना दं माथो नोंबो दं आंबो दं होननायनि गाँव में गाड़ी हमसे आज लोग जी तार पर है ना नैबे ब्रह्म मन्दिर जों बै दुब्लिजोंसो फैयोमोन आखौ नेनान्दि बारस'ला बारस'लि मोसौनो गांसो हायै हायै लाबोदों दंना गैयासो मानसियासो माइया नै ओंखारजोबबावबाय मालाय नायनाय लोगोफोर माइ दुब्लिया मालाय जि ग्रौ ग्रौ जाखादों जोंहासो बायनानै जाबा माबोरै मोना इधर ही गया था ना ब्रो टुरिस्टफोराबो नै मेरलाथार इसमें से डायरेक्ट मोनथारसै नै लोगोफोर ज'नि न'आ बागदावलायनाय फनखौ हराखै स्रोद फैखोमादोंसो जों लोगो मोनदामोननो आदौ आयौ coming ओंखाम संबाय खेवनाय मैं ऐसे आया सफैबायमोन जों बिबनाव रावबो गैया स्कुलावसो थांदों मैया टिचार नालाय मालाय स्कुलावसो थांदों बाबुआबो गैया रितुरासो गेलेनो फैदोंमोन नै दसे आरो लोगो हमलांसै गोदोनि डिजाइनैनो दंथारो मालाय दाबो नै थान्दाथार जायगाफ्रा बिफां फिला दाउ गग्रायाबो नै देख कैमरा नहीं है फ्रंट कैमरा नैबाव खामब्रेंगा बिफां खमला बिफां बिराद थान्दाखा जायगायावलाय खयथासो थान्दा दाउ गग्राया नै गोदोनि स्टाइलथार
लोगोफोर नैबे मा बिफां दे आं दा बेनि फिथाइखौ देखायगोन न'आव थांनानै हरबाय बिब'आ खानानै बागानफ्रा मालाय थान्दाथारहाय मोजांथार जायगाफ्रा बाहायनो एसे सेल्फि खिसलांसां नै फुख्रिबो दङ देनां ना जानो फैसै नायाव गिदिर गिदिर जाबावबायदां मालाय फुख्रिया नोरसिं बिफां माबा बिफां जलफि थाइजौ माबा माबि दंथारो अखाया नै बुरजा मोनदों आं सानफ्रामबो मोनो अखाया जोंना बिबाराव थानाय न'आव थांफिननाय जोंबो नै अखाया आं दहाय फिथाइ खोन्थानो होननायानो बेलाय मा फिथाइ बियो सिनायो नामा लोगोफ्रा नायदो आं दहाय बिफां खोन्थाबोनाया फिथाइखौ न'आव खोन्थाहैनोसै होनखादोंमोन आं बिलाय सावथुबो नै बोथिसे मोनबाय बेनोमोन फिथाइया लोगोफोर जाबाय दान्दो सामफ्रामबो होबायसै आरो मोनबावनानै दंबावोसो सामफ्रामबो मोनो जाख'नो हाला जानानै नोंजों बाय बाय टाटा दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर गैया जेबो होना होनायाबो